दिनैनि गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बे समाव जोङो गासैबो हांख्रायजानाय जोंनि बाथौ गासैबो धोरोमारि आफाद बिथांमोनखौ गावबा गावनि आसार खान्थिजों आर'जनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन रोजा रोजा सुबुंनि दुंब्रुद बिखानि गोथार थैजों सुजुनाय आयं हाबाफारि मावफुंनो थाखाय खावलायबाय। बिथांनि उनाव बरायना लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। बे समाव बे मानगोनां सोद्रोमा जयन्त बसुमतारी सार बिथांखौबो हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांनि उनाव बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा रबैसर बर' बिटिआरनि मानगोनां बिथांनि उनाव हाबाफारि लोगोसे जोंनि बानजाय आफादनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां खौसेरि TCRCCनि मानगोनां जोंनि बिबान Agak cepat, kenapa alasnya ini udah alasnya ini bebe lawang tengah tulare bulu pesa putih baju putih air gai dah apa tu mau tulare bulu. Populer angki lanai bayi fैगौ 22, 27, 28, 29, 2023 बे बोसोरसालियाव जुथुम्मानि दिनै गाहाय खुन्थिया बा बे